सना गिलु बालु साखन्द्रा हाबदोंनो क'क्राझार नोगोरावबो। तो खोनानाय मथेब्ला जोंना माने माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा माने जाय बिथांमोना रिलेशनाव दं आरोना माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड दङ बिथांमोना जै रायलायबाय फनखौ खोमायाव सिथाबनानै माने मानसिया बबेथिं थाबायलांदों बबेथिं खारलांदों मा जादों फात्ताखौनो मोना मिथिबायना। तो बिथांमोना हराव फन रायलायोना तो बिथांमोना एसे साबधान जा नङाब्लाना माला साखन्द्रानि मनायाव हाबलांगोन आरो लोगोसेनो माला आखाया मोनसे गोमालांगोन फात्ताखौनो मोननाय नङा। तो जेखियानो जाया माने गिबियाव नोंथांमोननो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय। तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों दिनै सोरनि सायाव बाथ्रा सावरायगोन। तो दिनैनि भिडिअ गोबां फिसा थेवबो एसे मटिभेशनेल टाइपनि जागोन बारा एन्टारटेनमेन्ट मोनाब्लाबो। तो जों गिबियावनो फार्स्ट टाइम जों गोबां बिबांनि जोंनि निउस रिपर्टार आरो लोगोसेनो गोबां फेसबुक ससियेल मिडिया बेफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों जे दिनै दाब गामियाव माने साखन्द्रा माबा मानसि दानथारलांनाय मानाय बेफोरबायदि ओंखारदों। स' बेनिखायनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय जाहाथे नोंथांमोना मोनायाव बारा बेरायालासिनो माने एसे गावबागाव न'आव सेफटियै थाबानो जाबाय। देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो बेखौनो आं गुरै खावलायग्रोबाय आरोना। तो आरो लोगोसेनो जोंहा नेक्स्टआनो दङ गुटका मास्टार फेमिलिनि सायाव जों एबा गुटका मास्टारनि सायाव मोननैसो आंनिफ्राय पार्सनेल अपिनियन होनो लुबैदों आरोना। माने बिथांखौ नुनाय लोगो लोगोनो माने बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगोनो आंनि गोरबोआव बोरैबा दुखु मोनहैदों। तो बिनिखायनो आंनिफ्राय मोननैसो बाथ्रा आङो शेयार खालामनो सानगोन आरोना। तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन मिजिंथिनाय थाबाय। Eat his houses. Welcome to my Bangla houses. Master house is like a black and white, like a zoo, like a British houses. Now I'm entering Gutka master room. It is sleeping room. Gutka master is belong from very poor family. My good night room. Wow, this is Gutka master good night room. What a room. And Gutka master, wow. This is what? Sunrise view or what? Sunrise view. What a big air conditioner have. Gutka master is no need alarm. If morning coming, the sun is coming this side and Gutka master is. तो नोंथांमोना मिथिखायानो नङा होमबा जोंहा इंलिश मेकार आदाना मोनसे चेनेल दं बेयाव मोनसे भिडिअ फैदों। तो नोंथांमोना दाहालागै नायखांबायबो जानो हागौ आरो जाय बिथांमोनाबो डनेट खालामखांबाय जानो हागौ। तो जेखियानो जाया मानो आंनिफ्राय मोननैसोल' पार्सनेल अपिनियन होगोन आरोना। तो बे न'खौ नुनानै आं माने एसे सानहरदों आरोना। तो बेयाव बिथांमोना जोंनि माबानि मथे जायफोर हाइवे न' बै सोरखारनिफ्राय न' फैयोना बेनि मथे रुल मथे ओरैबायदि आरोना बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला जों मिथियो एबा खोनायो जे जाय बिथांमोना माने दिन हाजिरा खामला मावनानै जायो माने बिथांमोना माने न'नि खोथाखौनो साननो हाया माने साननो हायि मानसिफोरनि थाखाय होगोन आरोना। माने ओरैबायदि जाय मानसिफ्रा माने दिन हाजिरा खामला मावनानै जायो जाय बिथांमोना माने न'नि खोथाखौनो साननो हाया माने बिथांमोननि सानसेयाव मावनाय खामानिया एबा इनकामा फैसाया माने बिथांमोननि जानाय लोंनायावनो थांखाजोबो। तो बिथांमोननि फेमिलिनो बे न'खौ होनाय जादों होननानै बिथांमोना बुङो। नाथाय अबभियासलि आं दिनै गोसो जादों आरोना बुंनो बिथांमोननि न'खराथ' नायलाय बिथांमोननि न'खरखौ नायनानै आरो फेमिलिखौ नायनानै बिथांमोननि गासै फेमिलियानो माबा मोनसे हेन्डिकेप एबा माबा मोनसे बिथांमोननि माने खामानि मावनो हानाय केपासिटियानो गैया इनकाम लाबोनो हानायानो गैया। अब्ला बै न'खरा गोरिब नङा आरो बेफोरनि थाखाय मोनजाथाव नङा आरो सोरखारनि न'खरनि थाखाय मोनजाथावनाय नङा आरो। अ आच्छा बेफोर माहाजोनसो दां नङा होमबा माने सरकारनि थाखाय एबा गुबुननि थाखाय। तो जेखियानो जाया आं रावबो पार्टिखौ मेनसन खालामनो साना आरो रावबो पार्टिखौ बुंनो साना एबा रावबो एमएलए एमपि बिथांमोनखौ बुंनो साना। मेनलि आं नुनाय मथे एबा जोंनि एरियाफ्राव जानाय मथे आं मिथिदों एबा नुदों जे माने एमएलएफोरा माने बेयाव फैनानै माब्लाबाबो माने नायफैया आरोना। तो जोंनि नायनो गोनाङा मेन पाब्लिक एबा मोनसे जाने जायगायाव गावबागाव माने मोनसे माबा थायो आरोना बिसिडिसि चेयारमेन एबा मेम्बार बिथांमोननो थायो। तो बिथांमोननि मेगना माबोरै जाखो माबोरै नुसनमारा नंगौ थारैनो आं बुंनो सानगोन जे नाय जों नुनाय मथे दिनै आं बुंगोन आरोना आं जास्टिफाइ खालामगोन माने मोननाय मानसियासो मोननै मोनदों ओमफ्राय जायफोरनो नांथारगौ मोनथारनांगौ बिथांमोना अधिकार दङ राइट्स दङ जे बिथांमोना बेनि थाखाय बिपिएल फेमिलिनि थाखाय नाथाय बेफोरो मानो फैया बेफोरो आंबो सानबाबो सानस'नो हाया बे खोथाखौ। गुड भेरी गुड।
आरो जोङो नुनो मोनो नोंथांमोना नोजोर होबा नुनो मोनगोन जे ससियेल मिडियानि गेजेरावनो बियो रोखा नुखानाय नोंथांमोनाबो नुखानाय आं बे समाव मोनसेल' बुंगोन जे नाय जों नुयो जे जेथिया फेसबुक माने इलेक्सन खाथि खाथि आरोना अब्ला जों नुयो जे जेथिया माने मानसि नांगौ जायो अब्ला जों नुगोन जे गोबांनो माने पार्टिनि फ्लेक्स एबा बेनार लानानै बिथांमोनखौ फट' खेबनानै माने आपल'ड खालामो गाव गावनि पेजआव बिथांमोना जइन जाबाय जों दङ होननानै तो बिदि टाइमावल' नांगौ आरो ना मानसिखौ ओमफ्राय जोंथ' खिथुनि मानसिफोरखौ नुयो एबा जों बिथिंनि न'फोरखौ नुयो नाथाय मोनसेबो मोजां नङा अब्ला बुंनो गोनां जागोन जे पाब्लिकखौ मा भटिंनि समाव एबा इलेक्सननि समावल' नांगौ नामा बेनिखायनो आं सानो पाब्लिकफ्राबो एसे खौसे जानानै बिथांमोनखौ माने फिननाय होनो नांगोन अब्लासो बियो सुस्रांलांगोन बायदि मोनो आरोना आंनि मथेब्ला आं गुबुननिखौ बारा बुंनो साना जेबो Gutka master room, it is sleeping room. Gutka master is belong from very poor family. My good night room. Wow, this is Gutka master good night room. What a room and Gutka master. Wow. तो नोंथांमोनाथ' इंलिश मेकार होननायखौ सिनायजोबखायो नाथाय बिथाङा गावनि फेस भेलुखौ दासिमबो एबा फेसखौ रिभिल खालामाखै तो जिखियानो जाया मानो बिथाङा मोखां दिन्थिदों दिन्थियाखै नाथाय जोंनि मोजांनि थाखाय एबा जों नुबोबाय थादों जे गोबां गोरिब ओमफ्राय जायफोर माने मेडिकेल हेल्प मोना माबा मोना बेफोर मानसिफोरखौ बिथाङा हेल्प होबोगासिनो पाब्लिकनि फैसा जमा खालामनानै बेखौ ट्रिटमेन्ट खालामदों तो आं बे समाव बेखौल' बुंनो नागिरदों एबा आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ सिबिनायखौ बावहरदों आरो लोगोसेयैनो आर'ज खालामो जे बिथाङा अरायबो बेफोरबायदिनो खामानि मावलांबाय थानो हाथों नङा होमबा तो नोंथांमोनाथ' नुखाबाय बेसेबां जे दुखु नांथाव माने न' होननायनिख्रुइ माने गोदोनि न'आनो माने गोदोनि न'आसो साबसिन जाबावगौमोनदां बिथांनि न'खौ नायनानै बुङोब्ला मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिथांनि न'आव जे बुंनो थाखाय रावानो गैया आंहा And she also not cannot walk. The name of my school is Alfonso Inclusive. Any member have elders, Gutka master elder sister. Let's go. Ayo. And she know everything, ABCD, everything. Now she reading in class 7, right? He's studying in hostel, right? Yes. Now when तो आं बे भिडिअखौ नायनानै एबा जोंनि खामानि एबा ससियेल मिडियायाव नुनाय बाथ्राखौ बुंनानै आं बेखौ बुंनो नागिरदों जे जोंनि मानगोनां मानिजाथाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद सार एबा प्रमद बर' सारा तो जों गोबां बिबाङाव नुदों जे गोबां जायगायाव बेफोरबायदि हेन्डिकेप एबा बेफोरबायदि जाब्रबथाय जानानै थानाय सुबुंफोरनो गोबां हेफाजाब एबा ट्रिटमेन्ट होदों तो बेनिखायनो आं बुंनो लुबैदों जे आंनि पाब्लिक एबा गासै पाब्लिकखौ जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ ट्रिम खालामैब्लाबो एबा जायफोर माने लिंक दङ एबा मोजां रायलायनो हानाय केपासिटि दङ बे भिडिअखौ हरो एबा आं पाब्लिकफोरखौबो लुबैयो जे जाहाथे बे भिडिअखौ ट्रिम खालामनानैबाबो बे नोंथांमोना माने बेखौ माने प्रमद सारखौ टेग खालामनानै माने बिथांनिसिम दैथायहरो मानि थाखाय होननानै बुंब्ला तो जोंनि पाब्लिकनि एसे नाजानायजोंनो जुदि बिथांनि बे अराय जिउनि थाखाय जानानै थानो गोनां देहाखौ माने बिथाङा जाहाथे मोजाङै थाबायनो हायो मोजाङै माबानो हायो बेखौ आसा खालामो तो बेनिखायनो माने जोंनि दसे समखौ होनानै माने बिथांनि जिउआ जुदि बिथांनि सोलेरा बिथांनि देहाया मोजां जायोब्ला अब्ला गोबां मोजां जागोन तो बेनिखायनो आं गुरै खावलायबाय नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ ट्रिम खालामनानैब्लाबो आंनि भिडिअखौ शेयार खालामबाबो ट्रिम खालामनानैबाबो बेखौ प्रमद सारनिसिम टेग खालामगोन Good, very good. so some problem happen in in childhood time and meet his wife. I mean, Babiji. This brother is a married guy and तो नोंथांमोना आथिखालाव माने ससियेल मिडियानि गेजेराव नुयो जे माने सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनोब्ला धोन दौलत महर मोखां बेफोरखौ नायनानै मोजां मोननाय नुयो आरो तो आंबो बे समाव बुंनो सानगोन महर मोखां आरो धोन दौलतखौ लानानै मोजां मोननाया माने बिनि महरा अरायथाबो नङा जानो हागौ मानि थाखाय होननानै बुङोब्ला नोंथाङा एक्सटेन्ड जाबाय बिनि महरा साफा तो नों महरखौ नायना मोजां मोनदोंब्ला माखौ मोजां मोनबावनो तो बिदि आरो लोगोसेनो धोन दौलतखौ तो नों माबा मोनसे जाब्रबथाय जाबाय धोन दौलता गासिबो थांजोब्बाय अब्ला धोनखौ मोजां मोननानैब्ला माथो जानो स' बेयो मोनसे बयनिख्रुइबो देरसिन माने एग्जाम्पल दे जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव बेयो गोथार मोजां मोनलायनायनि मोनसे बिदिन्थि मोजां मोनलायनायाव एबा गोथार मोजां मोनलायनायाव माब्लाबाबो धोन दौलत महर मोखांनि जेबो फारागथि गैया आरो सुखि गोजोनै थानोबा धोन दौलतबो नाङा धोन दौलत गैयाब्लाबो एबा नांगोलनि आन्थोरावबो सुखि गोजोनखौ नागिरब्ला मोननो थांगोन होननानै बिदिन्थिया बेनो Good, very good. Gutka master. Yes. And Gutka master, do you have toilet? Yes. Only jungle. Oh, that means he don't. गभर्नमेन्ट टयलेटखौबोथ' माथो बुंबावनो रायजोफोर नोंथांमोना मिथिखायो अबसे तो नोंथांमोनानो खोन्थालाय 100% खोथा रियेलि खोथा नोंथांमोननि गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय फायखानाया माबायदि महराव दंबावो आरो माबोरै Yes. And this is the uncle. And uncle also, he has some problem. Your leg is something happened.
due to extent looking like this is the elephant legs, elephant thesis. Because of that, master also don't have bullet and don't have bullet and don't have cycle. He have to go by walk in his school. At Gutka master is school is like more than 5 kilometers, right? तो बिथांनि नामखौथ' मिथिया थेवबो गुटका मास्टार आइ सेल्युट इउ थ' नोंथांखौ नुनानै जोंनि बर' हारिफोरनि गथ'फोराबो एबा फरायसाफोराबो बेफोरखौ नायनानै सोलोंथों आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय मानि थाखाय होननानै बुङोब्ला थ' दिनै जों जोंनि ससियेल लाइफआव एबा गामि ओनसोलफोराव जोङो नुयो जे माने बाइक गैयाबा आं स्कुलाव थाङा कलेज थाङा मबाइल मोनाबा माने आं कलेज थाङा बेफोरबायदि गोबां आरोना थ' आं बे समाव बेखौनो बुंगोन जे नोंथांमोनाबो नोंथांमोननि सोलोंथाइया गोनांथार थ' बेनिखायनो जेखियानो जाया मानो जेखि कन्डिशनानो जाया मानो थ' नोंथांमोना थाबायनानै थांदों ना मानांगोन बे नोंथांमोननि जिउआव लाइफआव नोंथांमोननि थाखाय बाहायफिनजागोन थ' बेनिखायनो नोंथांमोना गोसो होनानै फरायगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय एबा नोंथांमोना थांथारगोन थ' आइ सेल्युट इउ रियेलि Story, as you can see, Gutka master is lot of having problem. That's why, guys, let's support them. Gutka master fans and English makers fans, let's support them and make it some happiness in this family. थ' जोबथारनायाव थ' डनेसननि खोथा थ' बिथांनो माने रां हरनो होननानै सोरबा कुइसन खालामो जाय बिथांमोनाथ' गोसो गुदुं एबा आं बायदि थ' बिथांमोनाथ' डनेसन खालामखाबायानो थ' आं आरो गोबां मोनसे खोथा बुंगोरनि आरोना थ' नोंथांमोना माने सोरबा स्टारफोरखौ माने नायनो थाखायनो माने बिथांनि डान्सखौ नायनो थाखायनो बिथांनि महरखौ नायनो थाखायनो 599 699 बेफोरबायदि होनो हादोंब्ला आरो लोगोसेनो अनलाइनाव गोबांनो जोंखौ बुङो एबा आंखौ बुंथ'वा दे आं जोंखौ बुंनायखौ बुंथ'ला नाथाय गोबाङानो बुङो जे फैसा गैयाबा आंनाव लांफै आं हरगोन ना बेफोरबायदि बुङो ना ससियेल मिडियानि गेजेराव दं होननानै एबा बाथ्रा बुंनानै थ' बिथांमोना निस्सय डनेसन खालाम मानि थाखाय होननानै बुङोब्ला आं जोंनि जेनेरेल लाइफखौनो बुंसै जोङो सानसेयाव खमसे खम 5 10 20 30 डेलि लाइफ ओरैनोब्लाबो मालाबा बेकारि बाहायो एबा जों माबा मोनसे बायनानै जाया लाइक देट सिगारेट माबा माबि बेफोरखौ लांदों ड्रिंक माबा माबि थ' आं बुंगोन जे नोंथांमोना नोंथांमोननि जिउखौसो नस्थ' खालामगोन थ' ला नोंथांनि इन्टारेस्ट नोंथांनि गोसो आं बेखौ बुंनो थाङा नाथाय एटलिस्ट जुदि जों जुदि 5 नङा र' थ' 5 हमना लादो जुदि 20 जन मानसिया होयोब्ला 100 अब्ला बिथांनि थाखाय माबा मोनसे खामानियाव फैगोन आरोना एग्जाम्पलसो होदों दे थ' अब्ला जों हारसिंनो 100 हरालासिनो जुदि जोङो जमा जानानै जुदि जों हरोब्ला एबा जों खौसे बयबो एसे हरोब्लाबो थ' माने बिथाङाथ' एसेबाबो मोजां लामायाव फैगोन बिथांनि कन्डिशनाथ' मोजां लामायाव फैगोन बेनो आरोना माने जोंनि थ' 5 रुपिसफ्राथ' ओरैनो गुगल पेआव एबा 10 रुपिस 50 रुपिस बेफोरथ' गुगल पेआव ओरैनो थाखायो नङा होमबा थ' बेखौ हरबाय बिथांनो थ' बिथांनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि जानानै फैबाय थ' माने एटलिस्ट माने बिथाङाथ' माने एसेबाबो गोजोननाय मोनगोन एबा बिथांनि जिउनि लामायावथ' मोजाङानो जागोन थ' आरो जों लामा 50 एबा 30 रुपिसजों जों माब्लाबा जोंनि जिउनि लामाखौ मोजांबो जाया माने जुदि बेखौ हरोबा जोंनि लाइफआ जेबोबो जाया आरो बे थाबाबो जेबो जाया थ' अभियासलि बिथांनो हरोब्ला बिथाङा जे बिथांनि जिउआ जे मोजां जागोन बेखौ मिजिंथिहरदों आरो नाथाय बेनिखायनो जाय बिथांमोना माने डनेसन खालामनो थ' आं डिसक्रिपसनावबो लिंक होना दोनगोन आरो स्क्रिनावबो नायगोन आरो इंलिश मेकारनियावबो नुगोन थ' बेनिखायनो आं बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' आंनिफ्राय बेखौनो बुंगोन जे जाय बिथांमोना सापर्ट खालामनो गोसो हरबानो जाबाय थ' बास दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय